Hampairsih. I love you, Thank you. Malah bahasanya Anak kontrai जाबाय बा जानो रोङासै आङो नंगौ खम जाबाय ससियेल मिडियायाव जिहेतु ओंखारदों जेला नों बैफोरखौ हजम खालामनो हानांगोन हेलो फ्रेन्ड्स दिनैनि ब्लगा ना बङाइगावआवनो जाजोबगोन ओमफ्राय मोनसे जायगायाव थांनि बिराद दुखुनांथावना जाहैबाय लोगोनि गारिया मोनसे बेराफारसे ख्लाब माने महरा आरोखि नक्साया बेलथायनानै दं माबायदि नक्सा बेलथायदों आं नायनि ओमफ्राय लोगोसे आलासि फैगोन दिनैहाय बिबो सोर एक्टर आरो एक्ट्रेससोबाव थामालि मानसिया फैया दिनैहाय एक्ट्रेस गोजासो फैगोन दिनैहाय ओमफ्राय बिसोरनि थाखाय संनाय खावनाय माबा माबि नाथुर फिसा फिसा अनला ओंख्रि आरो ओमफ्राय अनला नाथुरा माजोंबा एवगोन दाउजों अनला अमा गोरान फिसा फिसौ खांख्राइ बाथोन दं ओमफ्राय नैबे जलफि बाथोन दं नाथुरजों माबा माबि दं आरो मुला रुनाय लाइ रुनाय ना बयल जोब एभरिथिं बयल ओंख्रिफ्रा तो बिजों मा खामानि मावदों अनला ओंख्रिनि थाखाय बेदरनि थाखाय सोर बेवाय मा ओंख्रि सं मा बानायदों दे मा लाजि जोबथारबाय नै सामब्राम गोजा हाबाय नै सामब्राम गुफुर जिरदों बेवाय ओमफ्राय सासेखौथ' बेवायथ' जाया आङो मा जाहैगोन बिबोनां दादुरि हा दादुरि होनांगौ ना माथो हाथायानो माथो मा आराम मा जानानै जर्दापान गुरखा तुरखा जायो नामाब्रा हाथायानो खना खना गोसोम बाव दैट जाय हक जिखियानो जादोला मानो एसे एदावबाय बा नङा होमबा दा एक्टर एक्ट्रेसफोर फैगोन बिसोरखौ एसे स्ट्रेटनो खोन्थागोन आङो नायलांसै नैलाय आंनिया नै बिदिनो होलांनोसै नैबे रयेल एनफिल्ड सेकेन्ड रयेल एनफिल्ड कल खालामहरबाय सासेया लोगोआ ओमफ्राय आंबो बेखौनो एसे होसोबोदों नैबे जाहैबाय चापागुरि जोंनि गिर्जा मानसिया दङ जाहैबाय हनै बेयावनो आंनिया फैनाया मिस्टेक जाबाय जायगाया बै खावसेजों थाबाय आं थांनांगौ जाहैबाय बै खर'जों एकदम खर'आवसो माबाहैथारनांगौ सासेया दङ जाहैबाय नैयाव मा गिदिंना फैबाय फैनायालाय सासे फैफाबावदों बिजों ओइ बबेजों थाखुमाखो बे खारखुमाबावबाय माबा सासेखौ ओरैबायदि गाजाथार बे खारखुमाबावबायलै इन्टारेस्ट सर्ट मुभि मोनसे दङ माबाथ'वाखै दाबो मा जानाया नै रायलायनो बुंलासो आङो जाबाय माबा दासिमबो रिलिज जाथ'वाखै सर्ट मुभि दङ मोनसे जाहांहां ओमफ्राय एलबामथ' गानो उदालगुरियाव लेंहरदोंमोन ओमफ्राय नै दा बिदि मोदोम लानानै बोरै थांगोन आं हाखायो दा मोसानोलाय दाबो मोसानोथ' एसे हायो ओमफ्राय बिदि मोदोम लानानै साइज नुनाय नंलाना गासैबो दहाय बुंनायफोर बायदि गासैबो फैजोब्बाय आलासिया बिसोरनो बर'दिननि अनला दाउ अमानो माबा माबि संखादोंनो सासेया लाजिना खायथ्राल' जानानै थाबावबाय मोदोमखौ लाना लाजिबाय जानांगौ बावहाय थानायफ्रा बयनिबो देरसिनना मोदोमा बेनो दे लोंलायदो जानोसै
सोंबा फारि फंबाय उन्दा होनदों फायना बोरैबा No, nothing, no blood. ओमफ्राय आं मोनसे बिदि थांलायबाय आंहाबो खुलिबाय ओरै थबनानै नों बुंनानै जाखाबायब्रा नोंनि फार्स्टनिजों लानानै उननिजों बुंनाया दाना जिखियानो जादोला आलासिफोरनो जाबादा जाहोबाय नै ओरैहाय सालाक जायासै सासेया लाजिखोना माखो मिथिया बेवाय होनबाय ओमफ्राय नै ओरैहाय सालाक माबा माबि गासैबो दंजोबो आइटेमानो खमद्राय जाबायबा जानो रोङासै आङो नंगौ खम जाबाय फिसा फिसौ एबाराव आङो आखायावबो जायगा थोलायलायि जाबाय आइटेमानो नंगौ आफराखौ आखायाव लाबो मानो खमद्राय होआ नोङो नै आयौ माबा माबि आयु सोरबा अनला दाउ नाथुरखौ आं जाबावासै नो लाबो बेयो नोंनि आब'नि अननायब्रा नैबे अनलाजों दाउ लकेल ओमफ्राय नैबे माबा मा होनोमोनलाय बुंबाय नों बानायनाय आं बानायाखै आब' औ माबा सातनि आच्छा जलफि ओमफ्राय कफि आलु भाजि ओमफ्राय नैबे अमाजों आरो एवबावबाय आच्छा अनला दाउ ओमफ्राय नैबे लाफाजों नाथुरजों बाव जानो हाबावासैसो फैबाय जानो थांनासो बलिया ओंखामखौ मालाय ओरै हेब्रे हेब्रेल' हायनानै होगासिनो दङ ओंखाम हायना होनाय माने पुरा स्पेसियेल बिनो हायग्रोनानै होग्रोदों गुबुननो होआखै बेवाया नायाबा दा बखिगोनलाय बियो बेवायाबो नायखाबाय मालाय होदो हायनानै होदो गोबावनि उनाव फैदोंना बर'दिन नामाव अमा एसे फिसालथे दंफैयो नै ओरैहाय सासे दङ फिसालथे बर'दिन जानायाव गाज्रि कमेन्ट होनाङा दे सनाफोर आच्छा जों मोजां जानो फैदों आच्छा गुमैनि अननायाव आच्छा ओमफ्राय माबाफोर गाज्रि सानोबाबो दिनैनि दिनाव कमेन्टखौ गाज्रि दाहोसै आरो सनाफोर दे गुमैयाथ' इउटुबाव हगारखागोन नालाय मिथिखाबाय ओमफ्राय कमेन्टआव गाज्रि दाफैसै नङा कमेन्टआ गाज्रि फैयोब्ला बियो फुरा नायजोबथारो औ बेनोथ' बिसोरसो फुरा नायग्रा औ नोंखाखौ राइटखा बिसोर फुरा नायजोबो नङाबा बिदि कमेन्ट गाज्रिबो होआना जायखिया एसे गाज्रि फैखागोन आरो जेबो नङा इगनर खालामनो सोलोंनांगोन नङाबा मानोथ' ससियेल मिडियाआव ओंखारनाय लाबानो गैयाना ससियेल मिडियाआव जिहेतु ओंखारदों जेला नों बैफोरखौ हजम खालामनो हानांगोन नङा होमबा सालथे औ नै बेवाया ओरैबायदि मोजां मोनो आइ लाभ इउ गुमै थेंक इउ मालाबा सानैजों एक्स वाइ जेड ए गिलासा दंखायो दा दे हायनानै लादो दे गावबा गाव एकदम बावहाय रावबो साना गावनि मानसिफोरबायदि जालायजोबदो गोसो होनानै फंबाय गोसो होनानै जादो दे I love you गुमै अफ्रि Same to you सालथे हामबायसै आच्छा जेखियानो जादोला आलासिफोर फैदोंमोन दिनै आलासिफोरनि क्रिसमासनि थाखाय जों लिंहरखादोंमोनबो दिनै बे हराव मालाबा लोगो मोनफिनगोन फेमिलि गथ'फोरबो फैदों फैबाय थागोन सेकेन्ड टाइम लोगो मोनफैगोन सालथेफोरबो दंफैयो बाय बाय